Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ। आसामनि ग्रेड 4 साख्रिनि आपडेट A to Z लाबोदों बेनो जाबाय ADRE नोंथांमोननि भेकेन्सि 12,000 भेकेन्सि नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन। दा बेयाव बिग चेन्ज जादों गोदान सोलायदों बेनो जाबाय ITI नांगौ आरो बबेयाव नांगौ जों डिटेल्सखौ नायगोन। एग्जाम बोरै जागोन बेसेबां नाम्बारनि जागोन भाइभा टेस्टआ बोरै जागोन आरो फरायनाया बेसेबांसिम नांमारगौ बेनि सायाव A to Z भिडिअ लाबोदों अफिशियेल नटिसनि गेजेरजों। आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामगोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो। एन्ड बेनिफ्राय जायनोखि नोंथांमोना सेकेन्ड चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय। बेयावबो गुबुन गुबुन जब्सनि आपडेट लोगोसे नोंथांमोना निउस कभार मोननो हागोन आरो माखासे स्किमनि निउस नोंथांमोना मोननो हागोन। दा बिदिब्ला जों थांग्रोनि फै अफिशियेल साइट ADRE नियाव। दा जेब्ला अफिशियेल साइटआव फैगोन नोंथांमोना ग्रेड 4 लेभेलाव अब्ला बेबायदि मोनगोन। दा अफिशियेल मोनसे नटिसआ बेयाव दासिमबो पाब्लिश जाथ'वाखै नाथाय थाबैनो जासिगोन आरो लिंकआबो स' बेयावनो नोंथांमोना एक्टिभ मोनगोन आरो नोंथांमोननि एग्जामखौ कन्डाक्ट खालामो सेबाया। स' बेखायनो नोंथांमोननि एप्लाइआबो जागोन सेबानिफ्रायनो जागोन आरो आसाम पर्टेलनिफ्राय जागोन। दा बैसोआ 18निफ्राय 45 इयार्ससिम नोंथांमोना ग्रेड 3 आरो ग्रेड 4आव गासैयावबो नोंथांमोननि बैसोआ सेमानो दङ। स' बेनिफ्राय एग्जामा बोरै जागोन बिनि सायाव डिसकास खालामगोन, सिलेक्सन प्रसेसआ बोरै जागोन आरो अफिशियेल नटिसखौ जोङो नायनोसै। दा बेखायनो गासैबो नोंथांमोना भिडिअखौ नायजोबदो हानायसेबां सेयारबो खालामनो हादो जाहाथे नोंथांमोना डिटेल्सखौहाय मोननो हायो। दा जों दानिया नायनोसै फैदो ग्रेड 4नि माखासे आपडेटखौ। बे जाबाय जोंहा ग्रेड 4नि आपडेट। दा पस्टआ 5,000 दङ आरो बियो बारायनायनि चान्सआ दङ मानोना स' बेयाव मोनसे टेन्टेटिभ होदों फिक्स होथ'वाखै देन नोंथांमोना बारायनाय चान्सआ दङ। दा नोंथांमोननि पस्टआ जाबाय ओरैबायदि दङ जे नोंथांमोनाहाय बे पस्ट एप्लाइ खालामबा एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नोंथांमोना रेजिस्टार थानाय जानांगोननो अब्लासो खालामनो हागोन मानोना बे दंखायो सिस्टेमा। जुदि नोंथांना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा नोङो एप्लाइखौनो खालामनो हानाय नङा। स' बेखायनो खालामना लाबानो जाबाय क्लास 8 पासनिफ्राय HS पासआव नोंथांमोना ग्रेड 4 पस्टआव नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जुदि HS पासनि बारा एबा नोंथांमोना डिग्री कमप्लिट जाबायबा अब्ला बे पस्टआव नोंथांमोना हानाय नङा। बाथ्रा जाबाय जायखिजाया आन्डार ग्रेजुवेटआ नोंथांमोना बे पस्टआव ग्रेड 4आव हाजोबगोन। दा जों मिथिबाय ग्रेड 4आव 12,000 भेकेन्सि दङ बेखौबो रानदों मोनथाम केटेगरियाव। स' बेखायनो HSLC बिनिफ्राय 8 पासनि दङ जों बेखौ नायगोन लोगोसे ITIबो दङ गोदान सोलायदों। दा फार्स्टनि पस्टआ ओरैबायदि बेयाव 10 पास बिदों आरो बिनि पस्टआ जाबाय 1060 दङ। बे जाबाय खालि जायफ्रा मेट्रिक पास नोंथांमोना बेयाव खालामनो हागोन एबा HS पासआ खालामनो हागोन। एन्ड सेकेन्ड पस्टआव 10 पास खालामनानै ITI जायफ्रा दङ नोंथांमोना माखासे होनाय ट्रेड्सआव थ' नोंथांमोना बेयावबो हागोन। दा नोंथांमोना चान्सआ ओरैबायदि बारा जेरावबो नोंथांमोना ITI गोनांफ्रा जेरावबो पस्टआव ग्रेड 4आव हाजोबगोन अके। एन्ड बेयाव नोंथांमोना मोनदों गासैयावबो नोंथांमोना मोनथामावबो हागोन। एन्ड लास्टआ जाबाय नोंथांमोना क्लास 8 पास फरायनायफोरा हमना ला सोरबा थागोन आन्डार मेट्रिक अके अब्ला नोंथांमोना क्लास 8 पासखौ हमबाय अब्ला बे पस्टआ 1950 दङ नोंथांमोना बेयावल' खालामनो हासिगोन। ITI दंबाबो नोंथांमोना 10 पास लेभेलाव खालामनो हानाय नङा मानोना नोंनि फरायनाया क्लास 8ल' नालाय स' बेखायनो नोंथांमोना बे नाम्बार 3आवल' एप्लाइ खालामनो हागोन। देन बेनिफ्राय ITI गोनांफ्रा गासैयावबो चान्सआ दङ स' नोंथांमोना बेयाव 12,000 पस्टआवबो हाजोबगोन। स' बेनिफ्राय नोंथांमोना मिथिनो मोनबाय हमना ला क्लास 8 पासनिफ्राय नोंथांमोना HS पाससिम एबा HS सिम नोंथांमोनाहाय ग्रेड 4 स्टाफआव हागोन बे जाबाय ADREआव थांनाय बारजों सेमानो दङ। एन्ड स्किल पे सेलारिया नेक्स्ट लेभेलाव फैगोन नोंथांमोननि बागै। दा बैसोआथ' मिथिखाबाय 18निफ्राय जेनेरेला 40 बाट जोंनि STआ 45 इयार्ससिम नोंथांमोना हागोन। स' बेखायनो मेट्रिकनि एडमिटखौ नांगोन जुदि एडमिट गैयाबा बार्थ सार्टिफिकेट थाबाबो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन। डकुमेन्ट्सआ आपल'ड खालामनांगोन नोंथांमोननि रिसेन्ट पासपर्ट फट' नांगोन सिगनेचार नांगोन बेनिफ्राय डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन आरो बेयाव एप्लिकेसन फिस थाइसेबो नाङा फ्रियावनो नोंथांमोनाहाय एप्लाइखौ खालामनो मोनगोन सेबानि वेबसाइटआव। थ' सेबानि वेबसाइटआव बेनिफ्राय आसाम पर्टेलनि वेबसाइटआवबो नोंथांमोना मोननै लिंक मोनदों बेयाव नोंथांमोना जेब्ला 10 नभेम्बर जायो अब्ला खालामनो हासिगोन आरो 29 डिसेम्बरसिम थागोन बिनि एप्लाइआ। एन्ड लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो एप्लाइ प्रसेस भिडिअ नोंथांमोनाहाय बड' जब इनफो इउटुब चेनेलावहाय मोननो हागोन। दा बे जाबाय नोंथांमोननि अफिसियेल लिंक्स दङ बेयाव नोंथांमोना भिजिट खालामबानो जाबाय। स' बेनिफ्राय नोंथांमोना ओरैबायदि मोनदों एग्जामनि नाम्बारा 135 दा बेयाव माबायदि जागोन जों दानिया नायनोसै एग्जामनि पेपारखौ। आरो बे एग्जामाव नोंथांमोना बर' रावजों 100% बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन। नों इंलिसानो जा हिन्दीयानो जा बेंगलि एसामिस गासै मोनबा लेंगुवेजजों आनजादखौ नोंथांमोनाहाय होनो हागोन। बेनो जाबाय नोंथांमोना 10 बाजिनिफ्राय जागोन 2सिम फुंनिया आरो बेलासिना 2निफ्राय 4सिम जागोन। स' 135नि एग्जाम जागोन आरो बेयाव नोंथांमोना नेगेटिभ मार्किंबो गैया गोसोबादि OMR सिटआव अफलाइन हिसाबै नोंथांमोना आनजाद होनो हागोन आरो डिस्ट्रिक्ट वाइसआव एग्जामा जागोन बेनिफ्राय नोंथांमोना भाइभा टेस्ट दा भाइभा टेस्टआव नाम्बार 5 दङ एबा 15 लायो अब्ला 150 जागोन टटेल। देन बेनिफ्राय एग्जाम पास जाबासो भाइभा टेस्टआव नोंथांमोनखौहाय लांगोन माने काट अफ सहैबा आरो बे एग्जामाव 135 कुइसन फैगोन मोनसे हाबानो 1 मोनगोन आरो नोंथांमोना टाइमिंखौहाय 2 घन्टा मोनदों आरो नेगेटिभ बेयाव जेबो गैया।
स' बिनिफ्राय बर'जोंबो नै दङ गाइडलाइन्सआव दङ नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना क्लास 8 फार्स्ट लेभेल 10 फार्स्ट लेभेल गासैबो 135 नि एग्जाम जागोन आरो बेयाव काट अफ वाइसआवहाय नोंथांमोना साख्रि मोनगोन नाथाय देग्लायनि काट अफआ एसे गोजौ थांगोन मानोना पस्टआ खम नाथाय ITI लेभेलाव खम काट अफ थांगोन मानोना स' बयहाबो ITI गैया स' बेनिफ्राय नोंथांमोना सेलेक्शन प्रसेस मिथिबाय बेनिफ्राय फरायनाय मिथिबाय बेनिफ्राय नोंथांमोना एग्जामनि डिटेल्सखौ मिथिबाय स' दानिया सिलेबासआ मा साबजेक्ट फैगोन जों बेखौ डिसकास खालामसै मानोना साबजेक्टआ मेटार खालामगोन एग्जाम पास खालामबा स' साबजेक्ट फरायनांगोन सिलेबास फरायनांगोन अब्लासो नोंथांमोना पास खालामनो हागोन एन्ड सिलेबासनि A to Z भिडिअ फैगोन दा जोङो जेनेरेलि होनोब्ला नोंथांमोननि फैनो गोनां साबजेक्टआ जाबाय इंलिश फार्स्टआवनो इंलिश थाबाय स' नोंथांमोना इंलिशखौ जाहाथे मोजाङै नायो देन बेनिफ्राय मेथ्सबो थाबाय एन्ड बेनिफ्राय ससियेल साइन्स थाबाय ससियेल साइन्स एबा समाज बिगियान थागोन बेनिफ्राय नोंथांमोनाहाय जिके थागोन आरो नोंथांमोना रिजनिं थागोन बेखौ नोंथांमोना नायथारनांगोन अब्लासो एग्जाम नोंथांमोना पास खालामनो हागोन एन्ड नेक्स्टआव A to Z भिडिअ फैगोन बिनि सायाव आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन कमेन्ट्स खालामगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोनाबो लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन